गिबियावनो आङो नैबे पुरानि थाना बालिगुरि आरो नैबे मावरियापारा बुहुराबारि गामिनि बर' आरो गुबुन गुबुन माहारि जयै रायजो जादों बिथांमोना आरो बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथांमोना दिनै नैबे गावनि देहानि बोलोजों नैबे औवानि मोनसे प्रटेक्सन होदों बिथांमोना। बे प्रटेक्सनजों बिथांमोना नाजादों नैबे गामि आरो उदालगुरि बासायनो। बिनि थाखाय बे अन्थाव बाथाव आरो जि गोसोनि बोलोजों खामानि मावो बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बिथांमोननि नाजानाय मथे जुदि दैया सानजा फारसे बेजों जुदि बोहैबाय थानाया खम जायोब्ला दा जिखिनि उदालगुरिनि सानजा फारसे जि नैबे खान्थालगुरि बेनिफ्राय पुरानि थाना मावरियापारा जिखिनि खुरजादों बेयो एसेबाबो बासायगोन। दा बे खामानिखौ मावनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो जोङो मोनथिगौ बेखिनियानो साफिसियेन्ट नङा। बेवहाय सरकारा गोबां थाखानि गोबां रां बिबांनि बेवहाय गेदेर मोनसे प्रजेक्ट नांगोन नैबे गलन्दि जि बायनाय बेखौ होबथानो थाखाय। नैबे जायगायाव बायनायनि थाखायनो दाख्लै 16 थारिखनिफ्राय जि दैबाना जादोंमोन बे दैबानाजों नैबे उदालगुरिनि सानजा फारसे थानाय बे खान्थालगुरि पुरानि थाना बिदिनो मावरियापारा आरो सोनाबहा बिदिनो नंतु गरमारा बे गामिफोरा खुरखा जादों आरो जायनि थाखाय उदालगुरियाव दिनैसिमबो गोबां रिलिफ केम्प जानानै दङ। बे गिलु बालु थासारिया जादोंमोन। दा अखा जिहेथु खराव हाबाय थादों बेखायनो दायो दैया बारायबोदों। बेयो गिख्रंथाव महर लादों आरो बेबायदिनो जाबाय थागोन। बेखायनो बेवहाय जों खावलायगोन बिटिआर सरकार आसाम सरकार बेवहाय थाबैनो वाटार रिसर्स डिपार्टमेन्टखौ लानानै बेयाव साइन्टिफिक सार्भे खालामनानै जाहाथे नैबे माथावरिखौ गोख्रों भाबै बानायो। बेयाव आरसिसि कनक्रिटनि माथावरि बेयाव नांगोन। रिसेन्टलि बेयावहाय जुदि सरकारा जिअ' बेगजों जुदि बालि थेनानै माथावरिखौ खोयोबा टेम्परारि बासायगोन आरो बेनिफ्रायनो पारमानेन्ट बेवहाय सलुसननि थाखाय नैबे उदालगुरि टाउन आरो बे सानजा फारसेनि गासै गामिफोरखौ बासायनो थाखाय बेयाव पारमानेन्ट जिथु मोनसे सलुसन नांगोन। पारमानेन्ट फ्लाड प्रब्लेमखौ सलुसन खालामनो थाखाय बेयाव जुदि प्रजेक्ट जोंनो नांगोन। बे प्रजेक्टखौ सरकारा थाबैनो जाहाथे बानायनानै होयो जों बेखौ मिजिंथिदों। बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा दाख्लै नायथिंनानै थांबाय आरो आसाम सरकार माननीय चिफ मिनिस्टार मुख्यमन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोना मिन्थिगौ उदालगुरि टाउना दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारा नैबे गलन्दि नैबे राङामुखायाव माथावरि बायनायनि थाखायनो बे आथिखालाव गिख्रंथाव थासारि महर लादों आरो बेखौ रैखाथि होनोब्ला बेखौ बासायनोब्ला नैबे गलन्दिनि माथावरिखौ थाबैनो बानायनानै होनांगोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360